Marah kadang bijing, bijing dah. Bio, buri ada. Puja ho ni bai cincin ngerjai. Icing, bala kadang bai. Deja sebai na, lokana deja sebai. Bai gaya. Lukuna bari laidang, lama ya, bio. Buria bibar bardeng dang. बैसागोनि दावाय. So nice, Neni. Wow. Naयदो मानसिफोरखौ अबस्थाया जायगाया नायदो ओमफ्राय पूरा पानी पानी हो गया नै दखान होनानै जाबावनो बेयो जेबो नङा लाख लाख मोनो नामा बे बालिखौ सोरबा बायोबा दा बाल्टिंसेयाव बेसेबां फानगोन नोङो 200 फानगोन नोङो मजा आ गया अभी मजा आ गया ओमफ्राय दखाननि अबस्थाया माबायदि बैनो बायबावोब्रा दहाय खापथाला जोबनांबाय पुरा हाब्रु बिथिं संनायाबो चाटनिफोरा रेडि जाजोब्बाय नै बिसे मा रेडि खालामखो नोङो रेडि खालामबाय दानिफ्रायनो बरिया दे अखा फैबायना आच्छा अखा सियाखै बायलायलायबाय आय' कन्डिसना नायलाय माबायदि सेस नुदों আমার জীবন শেষ डाइनिं आइथिंजोंनो खुन्था बनायजोबनांबाय नालाय गैला फिनिशिं बिहो কি হইব আমার জীবন শেষ क्या है ये लाथा मा आइटेम वाव एम्फौ लाथा मोननै माबा जाबाय माथो एम्फौ माबा जाजोब्बाय नै लद्रा खाबाय अवस्था खराब मारना बियो इको माने गोथाङाव गगोन बियो गैया दै गैया माबायदि मोनदों अखा हानायखौ मोजां मोनदों लोमफा मोनदों आइटेमा पुरा अखाजों सेस जाजोब्बाय आरोखि बेदरखौनो दानाखै राधा कृष्ण पूजा मा मोनो नो लटारी Seloy ase na, seloy ase.
Popcorn. Semai restoran ini biasa single. Jangan ana. Macam mana? Bisnis ah. पकौड़ा बनाओ गरम गरम बियो मा हादोंलाय गाबनो ओंखारलायदों सोरखौबा गोसोखांनानै ना मोजां हो थाक थाकनो आसियाव नांहोनानै Dari selangai, bisa mana kemudian di bandar lampir yang belum, bisa nggak sih, dengan kaya pada kami ini, sekarang belum bawa, bajir yang mantap udah di sini tangkai. जोंना दखाना मानसियानो गैया रावबो खालि खालि बेसे बुरजासो मोनदों 500 नोंबो सोलोंबाय नामा एवनो नोंबो सोलोंदों दा आं डिकेएससो होनदों यो गेसा सुसमा खालामो 30 थाखा 30 थाखा एसे दे 30 थाखा एसे अबस्था गैला बिस्थियाबो रांख्रेबजोब्बाय हनै चाउमिनाबो दंबायो नै आरो पास्ता एसे दङ फ्राइड राइसआथ' एसेल' थांदोंमोन पकरा जोब्बाय मम' जोब्बाय वान टाइम दंना गैलाथाय इथिं नालाय दै मोननैनो Wah, बोरै जादों बेफारा हा नोगोद खामायदोंदां लामाया बिदि जायो जायगाया दखाना फाग्लानि ओद नोंनानो मोजांलै फैयो इनो सोंलाय रानियाव खारखौ बेसे मा बेसां गिला बेसां लेमेलिया सारि 800 नि मान रोगादों आं बिनिफ्राय आरो कास्टमार फाथायनायथ' हिसाबानो गैया बथलसो हो सेराव ओइ बुट हरलाय बुट